मोनसे दुखुनि खौरां मानव सेवा संघनि बोसोनगिरि एबा सासे समाज सिबियारि बिरखां बर' बिथांनि आंगो जोनोमगिरि बिफा राजेन बर' बिथाङा दिनै रुंसारि जाबाय। बिथां रुंसारि राजेन बर'आ मोनसे समाव हाग्रा बिफानाव साख्रि मावनायखौ गारनानै समाज सिबिनायनि फारसे आगान सुरदोंमोन। बेबादिनो फैयै फैयै बिथाङा क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि बिबान रुजुननानै हाबा मावो आरो बेजों लोगोसेनो दुलाराय बर' समाजनिबो सासे आफादगिरि महरै हाबा मावदोंमोन आरो 2006 मायथाइयाव बिथां रुंसारि राजेन बर'नि नाजानायाव दुलाराय बर' समाज आफादखौबो दानानै लादोंमोन आरो बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिथांमोनहाबो बाहागो लानानै बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बिबार बावफैयो। बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिथांमोनहाबो बाहागो लानानै बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बिबार बावफैयो। लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरजों गासै गोथौ दुखु मोननाय फोरमायो। नंगौ, बेयो जोंनि जोबोद दुखुनि सान। आदा राजेन बर' समाजनि गोबाव समनिफ्रायनो आफादगिरि महरै हारिखौ जाथिखौ गोबां गुदु गादा समनिफ्रायनो दैदेनबोनाय, हमथाना लाखिबोनाय। जोङो दिनै बिथांनि बे जोबथा बिदाय समाव आङो जोंनि क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो लोगोसे जिल्लानिनो मिडिया डिपार्टमेन्टनि चेयारमेन आब्दुल बारेक बिथां आरो ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ लानानै दिनै बिथांनि जोबथा सानाव जोङो बिथांखौ बिदाय होनो फैदों। दा दिनैनि बे दुखुनि समाव आं बेखौल' बुंनो सानदों, न'खरनि बिसाफोर दङ, बिसालाफोर दङ, बिसाजोफोर दङ आरो न'खरनि गासैबो थानायफ्रा जाहाथे बिथांमोनहा दिनै बिथांनि बिदायनि समाव दुखु जानाङा। मानसिया फैयो थाङो, बेनो जोंनि मानसिनि नियम, इसोर खानानै होखानाय। खिन्थु मोनसेल' चेलेन्ज जे नोंथांमोननि दुखुनि समाव जों दङ। नोंथांमोननि बिफाया दिनै हारिनि गोबां कन्ट्रिबिउसन अबदान खालामबाय। बिथांनि इसाराया गासै बर' जाथिनि सायावनो थालांगोन। जुगे जुगे बिथांनि मोजां आदर्शखौ लाखिनानै जोंबो सोलोंबाय थागोन। बेखायनो इसोरा दा खालामथों बिथांमोनखौ अमासि, इसोरा खालामथों बिथांमोनखौ अराय आशीर्बाद जयग'। आङो दिनै बे समाव बोर बिनानै होदों जाहाथे इसोरा बिथांनि बे थालांनाय न'खरनि बयखौबो जोथोन लाफिनो आरो गासै बर' रायजो राजाफोरखौ आङो दिनै बिथांनि बे रुंसारि साना बिदाय लानाय समाव बयबो जाहाथे दले बले फैनानै सनमान होफैयो आरो बिथांनि फोरोंलांनाय, बिथांनि मोनसे मटिभेसनखौ जों हारियाव अराय लाखिबाय थायो। आं बेखिनिखौनो बुंनानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि महरै आङो बे फंनैसो बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंफोरफैबाय। खुलुमबाय। जोंनि बे फंनैसो बाथ्रा बुंफोरनो सुजुग होनायनि थाखाय। दिनै जोंनि दुलाराय बर' समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां बियो। आदा राजेन्द्र बर' बिथाङा गिबियाव डिस्ट्रिक्टनि आरो सेन्ट्रेल दुलाराय बर' समाजनिनो आफादगिरि जानानै 2006निफ्रायनो दैदेनबोदोंमोन। आं बेनुधर बसुमतारी थांनाय बोसोरावसो आं बिबानखौ मोनदोंमोन। बिबान मोनखांनानै आं बिथांनिफ्राय जोबोद गोनां बाथ्राफोरबो मिथिनानै लाफैदोंमोन, गले गले फैनाय जादोंमोन। खिन्थु नैबे उनथिङै फैनो हायाखै। बिथांनि बे लोमजानाया जे एसे बारा जानानै दंमोन, जों बेखौ मोजाङै मिथियाखैमोन। बिथाङा खस्थ' मोनगासिनो दंमोन। बिथांनि रुंसारि जानाया गावनि थाखाय जुदिअ गोजोनब्लाबो, खस्थ' मोननायनिफ्राय बारग'नायब्लाबो जोंनि बर' समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बिथाङा जेब्लानाखि 2006निफ्राय बा बिनि सिगांनिफ्रायनो दुलाराय बर' समाजनि आफादगिरि जानानै दंमोन। बर'फोरनि बै समाव दावराव दावसि, गावजों गाव सैया जालायलायनानै जेलानाखि नांलाय खमलाय जालायलायो, बेफोरबायदियावबो जोबोद मदद खालामदोंमोन। बिथाङा गोबां प्रब्लेमखौनो, जेंनाफोरखौनो सुस्रांनो हादोंमोन। जों बिथांनि मेम'रिखौ कुनुदिन बावनो हाया। बर' समाज होनब्लानो आदा राजेन्द्र बर' बिथांनि मुङा जेब्लाबो फैबाय थागोन आरो जों बेखौ जेब्लाबो बावनो हाया। जों मिजिंथियो बिथांनि रुंसारि जानाय आत्माया जाहाथे जेब्लाबो इसोरनि खाथियाव थानानै गोजोनै थानो हायो आरो बिथांनि गाव गालांनाय न'खराबो जेब्लाबो गोजोन जानानै थायो आरो बे एफा गिदिर खहाखौ बिथांमोनहा सहायनो हानाय जाहाथे बिसोरनाव सक्ति थायो। बिनि थाखाय जों इसोरनाव बर' समाजनिफ्राय आर'ज गाबबाय आरो बिथाङा जाहाथे जोंखौ आशीर्बाद हरो, नुस'यै जायगानिफ्राय जाहाथे जोङो जेब्लाबो समाजखौ दैदेननायाव देरहासार जाफुङो। खुलुमबाय। बिथाङा आंनि बाल्य बन्धुमोन, बहुदिननिफ्राय जोङो लोगोमोन। दा बिथाङा दा दिनै थांबाय, खुब दुखु बिखु जाहैबाय। बिथाङा
गोदोमै समाजनि खामानि मावबोदों आरो बिथाङा सासे धर्मबेरेमोन बिथाङा सत्संग दिखिदोंमोन थैजासिम बिथाङा बेखौ फाल खालामलांदों आं आसा खालामो फरेन बिटिआर बेखौ अनथों आरो न'खरा जाहाथे सान्ति जायो बेखौनो आं भगबानजों आसा खालामनानै फोजोबनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।